बिखेबा जेनदोंखौ नुबाय जादों बिखेबा बै बारावबो देरहानानै राजत्व खालामोमोनबा दिनै अरजोंगौमोन दिनै अरजोंगौमोन बे अरखौ हुखुमत नांगौआ बिराद मानसिनि जिउबो गोमानो हागौमोन जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्डखौ सोरजिना होनांगोन जुदि बिटिआर पार्टिया बड'लेण्ड बिमानाव जों गैया जोंनो बड'लेण्ड नाङा होनोब्ला बहायबो आं गैया आंनो नांगौ बड'लेण्ड मानो होनबा आं सासे सल्दारा सारा भारतखौ खाङो बे गाव गसंनानै थानाय हादरखौल' खाङा आंहा बुंनांगौआ जेबो गैया अब्लाबो आङो जोंनि एरियानिफ्राय गसाइनि सिना बिसिडिसिनिफ्राय रावबो सिखारथारिलै आं सिखारनाय जादों आरो ब्लकआबो मिटिंआबो एक्सुएल मिट जाय सिनियर सिटिजेन बिनि आंबो सासे सिनियर सिटिजेन हिसाबै आं गसंनाय जादों बेवहाय सोर मा नङा बहा मा मोनदों मा मोना आंहा बिनि थाखाय नङा फोथारा जोंहा दङ गेलेनोसो जों रोङाखै जों गेलेनोसो सोलोंनांगोन दा बेनिखायनो बबे टीमजों जानानै गेलेयोबा जों देरहासार जानो हागोन बे टीमखौ सायख'नांगौआ बयनिबो बहाय आराखौ बुंनांगौ खुनु गोनांथि गैया बादि मोनदों मानो होनोब्ला जोंहा बहाय सिनियर सिटिजेन दंखाजोबो साफ्रोमबो बहाय बेसेबां नुजादों सिनियर सिटिजेननि माइन्डआव जुदि फिल्ड सायख'नाय दङब्ला बे फिल्डआव गेलेनो थाखाय बयखौबो खावलाय गावनि फिसा फिसौ जाथि बंस' बबे फिल्डआ मोजां जागोन सोरनि प्लेयार जानानै गेलेनो बेखौ जों बयबो खावलाय जोङो सिनियर सिटिजेन गोदो मामोन बेखौ जों नुखानाय ससे खन्द'आव मा जाबोआमोन बेखौबो जों नुखानाय आरो दा माबादि जाफिननो नागिरदों बेखौबो जों नुखानाय अब्ला जों सासे सिनियर सिटिजेन जानानै गावनि मेलेमजों गाव सायख'नानै लानो हानाय गोहोआ जोंनाव फैनांगौ आङो जोंनि सिनियर सिटिजेनसो खावलायदों मानो होनबा सिनियर सिटिजेन होनदों जोंनि गाहाय सासे सिनियर थासारिया गुलुं गुजुंनिफ्राय लोगो मोनबोनानै ससेयाव मामोन दा मा जाफिननो नागिरदों माब्ला मा जाया बेखौ मिथिसेयावबो जों मिसेबनानै थायोब्लाबो बे जानाय नङा जोंबो एसे लेंग्रा लेंग्रियैब्लाबो एसे सिखारफिनदिनि गावनि जाथिखौ फोसाबनो गावनि नांगौखौ फुरा खालामनो थाखाय जोङो एसे नाजानांगोन जोंनि डिमान्डआ गिबियाव मामोन बेखौ बुंनो थाङोबा आं दस्रायाव थांनाय बायदि जायो आं जेखौबो बुङा आङो मोनसे टीमखौ गोसोजों सापर्ट खालामबाय थायोमोन आङो बे समाव पिस फर्म दंमोन बेवहाय आङो डिस्ट्रिक्ट लेङाइ सेक्रेटारिमोन बेवहाय जों बे केम्पआव गाखोबाय थायोमोन गाखोबाय थानायनि समावनो दाना बिसोर नैबे राजनितिकनि आगोलावथ' एबसुनिफ्रायबो सापर्ट गैयामोन ओमफ्राय उनाव बोरै जालांखो बिसिनि मिटिङाव बियो 2012 जुलाइ बे मासाव मा होनबाय बिसोरो फिसा फिसौखौ लांफायनो गिदिर हरनो दरकार गैया ओंखाम भागासिनो जै बे खोथाखौ खोनादों आंनि लोगो जाय जेनेरेल सेक्रेटारि बै माबानिमोन जायनारि बेनि लकेन्द्र नाथ बसुमतारी बिथाङाबो सासे रिटायार एक्स आर्मि आंबो सासे रिटायार एक्स आर्मि बेनिफ्राय सानैजों एखेयैनो जों पेपारनि जों पेपाराव होदों जों बे पार्टिनिफ्राय नागारबाय मा होनो 12 होदों जों पेपार मिट बेनिफ्राय रिजेन्ट होदों जै जों रिजेन्ट होदों अफिसा बायदों बे अफिसखौबो जों सालायोमोन सेरफांगुरियाव अफिस दंमोन
हानाजों जोंहा सोमोन्दो दंमोन मोजाङै बेबायदि थांदों ओमफ्राय मानो गावनि उदैनि थाखायथ' जों सालायबोआखै बाय रिजन होनायनि खारना बेनो जोङो हस्टावबोदों खस्थ' लाबोदों दै सानस्रिबोदों बायदिसिना गबलायबोदों बेवहाय मा होनो जोंनो नांगौ आलादा बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 होननाय दा बेखौ गारनानै रां साइन्टिस्ट होआ होनोबा बिसोरनि थांखिया नङा बेखौ लानानै जों रिजन होना लाबाय बेखौ रिजन होनायनि थांखियानो बेनो जों बिसोरजों थानानै रायजोखौ लाबोनो हानाय नङा मोननाय नङा बिसोर गावसिनि उदैनिल' सेम बेनिफ्राय जों मोनदांदों दा आं गोलावखौ बुंनो थाङा आं हागराबो मोजां गाज्रिखौ बेथ' गावनि न'खरनि गेसाव गोफोन गावबागावनो गखांनानै हथ्रोदनानै गाहरनो रोंनांगोन बेखौ बुंबाय थानाय लाब गैया बेनिखायनो आङो बे समखौ नागारनानै आरो दाबो बुङो आङो जुदि बिटिआर पार्टिया बड'लेण्ड बिमानाव जों गैया जोंनो बड'लेण्ड नाङा होनोब्ला बहायबो आं गैया बहायबो आं गैया आङो होनांगौ बड'लेण्ड मानो होनबा आं सासे सल्दारा सारा भारतखौ खाङो बे गाव गसंनानै थानाय हादरखौल' खाङा आंनि मथ'आ बेनो जुदि बिटिआर पार्टिया बड'लेण्ड बिमानाव जों गैया जोंनो बड'लेण्ड नाङा होनोब्ला बहायबो आं गैया बहायबो आं गैया आङो होनांगौ बड'लेण्ड मानो होनबा आं सासे सल्दारा सारा भारतखौ खाङो बे गाव गसंनानै थानाय हादरखौल' खाङा आंनि मथ'आ बेनो आं सल्जार हिसाबै ओंखारनानै जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्डखौ सोरजिना होनांगोन सानसे मोना लासै प्रसेसखौ लांनांगोन प्रसेस लांबासो जाना फैगोनथ' आरो दानि आङो गेजेराव मामाया जेनदों बेखौ दहायनो माबादों मा होनो बिपिएफआ बेबो खाफालनि लिरनायसो होनदां इसोरा बयखौ नायो मानो होनबा बिपिएफआ दाख्ल'जोब्बाय होनबाय थाग्रामोन नालाय बिसोरो बिपिएफआ जेनदों धन्यबाद जादों बिपिएफआ बै बारावबो देरहानानै राजत्व खालामोमोनबा दिनै अरजोंगौमोन दिनै अरजोंगौमोन बे अरखौ हुकुमत नांगौआ बिराद मानसिनि जिउबो गोमानो हागौमोन मानो जाफुग्राखा नालाय आरो जाफुबाय थागौमोन दिनैहाय आइ आफाया नुदों फिसा फिसौ जों खमब्लाबो जोंनि सिनियर सिटिजेननि मानसियाथ' बुजिनो रोंदों सोर जाख्ल'दोंमोन ओंखायनो होनदां गिबियावनो गिबियाव मामोन गेजेराव मा जाया आरो दा मा जाफैदों बेखौथ' जोंनि सिनियर सिटिजेननि मानसिया साननो हागोनखौ मानो होनबा बेवहाय सिनियर सिटिजेन होनदोंबा बिनि जों गिबि थागिबि बे गासिबो नुदों बारा बोरै बारदों मा जादों मा जायाखै बेखौ गासिबो मिथिजोबगौ ओंखायनो आङो जोंनि सिनियर सिटिजेननि मानसिफोरखौसो आं खावलायनो नागिरदों जाहाथे जोङो जयैनो खौसेयैनो बे बारावबो बे ग्राउन्डआवनो गेलेलांबावनि होननानै आरो मोनसे आङो पार्टिखौबो खावलायनाय दं पार्टिखौ खावलायनाया बेनो जे रोखोम जाय पार्टिया गाज्रि मोनजादों बिपिएलआ बेयो मा बोसोन होबोदों गावसिनि बोसोनखौ लाखिनो हायैयावसो दिनै बिसोरखौ नासयदों बेसोरखौ गाज्रि होनदों बेखौ जुदि बियो थिरांथा गावसिनि बोसोनखौ खालामजोबनो हायोबा बेखौनो सापर्ट जाजोबबावगौमोन दा बेवहाय सोरबा मोजां मोननांगौ सोरबा गाज्रि मोननांगौ गैया मानसियाथ' एखे नङा आंनि आसिबाबो समान सोरबा गिदिर फिसा सोरबा गोलाव फिसा बिदिनो मानसिनि गोसोआबो बेबायदिनो अब्लाबो जोङो गिदिर माबा होआ जाहाथे बिपिएफनिफ्राय एथ'जन साख्रि होगोन एथ'जन माबा बानायगोन एथ'जन माबा होफैगोन बेबायदि
माबाखौ होआ पाब्लिक मिटिंफ्राव सुक्ति होआ आं बेखौनो जोंहा एमएलए सारखौबो खावलायबाय आं ओमफ्राय प्रफेसार सारखौबो खावलायबाय आं बेसोरथ' आंनि बेसेबांबा दुइसिन आं हाइ स्कुलसो 5-6 फरायदों ओंखायनो आं दा सिनियर सिटिजेन जानानै आं खावलायदों जाहाथे गिदिर गिदिर मानसिफोरनो थांखि होआ थांखि मोनथाव बायदिया राजुवा हिसाबै माबा मोनसे लाबोनांगौआ बेफोरखौ होनो हायो नोंसिनि जायगायाव जों ओरैबायदि लाबोनो हागोन बा माबानो हागोन होननानै खिन्थु पार्सनेल हिसाबै रावखौबो हाखाया पार्सनेल हानायनि दा बेखिनिखौ आंनो गसाइनिसिना मा होनोमोनलाय बिसिनिफ्राय रावबो बुंथारि सिखारनानै आं बे फंनैसो खोथाखौ होननानै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंनि स्टेट सिनियर स्टेटजों लोगोफोर बिथांमोनखौ आं जयै गावबागावखौ दरजाव थाखाय जों मोनसे फिल्डआव गेलेबावनि होननानै बे फिल्डआव गेलेनानै जों देरहाहोथारनि होननानै आङो आंनि बिबुंथिखौबो बेवहायनो दोनथ'नाय जाबाय